थै मा लाबोखो नोंलाय सिना गेजेरावनो होबायना बे लामाया जाबाय होनबाथाय सिन्था गैला ओइ सापागुरिलायनो सापागुरि नङा रायलाय बारबोबायदांलै आच्छा माबायदि गुगोल मेप हरा नोङो साला हमजारला नोंजों मफेरासो जागोन बर्तमान जायगाखौ नायनानै दस्रा जे लोगोफोर पेरेरा पेरेनिया बेनोथ' गारसोजोबनाय नै बाइकआ सिनेमा नायनो गोसो होगासिनो दं दार'नि सेकेन्डसो न' सार नोंनिसो पूरा 150 हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बरायनाय जाबाय थांनो ओंखारबाय लोगोफोर बहा थांखो मा लाबोखो नोंलाय बिल्डिं माबा मारसैना सिना गेजेरावनो होबायना खयथाला दै लोंनोलै मोननै जाहैबाय मोननै जाबायलै हे हादाबानो जाबायलै बारा मोननैलायानो रायजानो लुबैनानैसो फैखादों बियो र' लागासिनो ना बिल्डिं बानायनो नागिरबाय मालाय डिफेन्सआव मावगासिनो दा जोंल' बेखारसैलै ना राजा जों आवगायलांसै लोगोफोर होमबा भिडिअखौ जोबजासिम नायदो ओमफ्राय जाय आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजोंबो लाइक शेयार कमेन्टबो खालामलायना होदो दे होमबा लोगोफोर ओंखारलांसिगोन बानायहांबाय नै बानायहांबाय थिनालि थांग्रा लामाया एबार जै बे लामाया जाबाय होनबाथाय सिन्था गैला लामा गाज्रिनि थाखायनो थिनालि थांनांगौबाथाय बिराद सिन्था जायोमोन आङो हाद्रियालाय हाद्रिनि थाखायबो एबार जै बे जाबाय होनबाथाय दसेनो माने माला माला सहैदों फात्ता मोननाय नंलाना एबाराव थिनालिखौ बानायगासिनो दंथारो नै होआखैमोन होबायना थिनालि मोनबाय लोगोफोर हाजोना हाजोल' बेहाय जेन'बा बिसिना मालाय एकदमबारे नों माबा चाइना बर्डार खाथिनियाव कारिगाव मोनबाय कारिगाव बाजाराव डेन्जार गिदिर जाबायलै नालाय ओरैबो बिल्डिं लुजोब्बायना जासिबाय नायलाय बिल्डिंआ नै ट्रेक्टर दखान फैबावबायसो नैबो नै सप्ता खनसे जौसिगोन बे बियो बिसिमबो बिल्डिं बानायबावबायना बारा गोबाव गैला सापागुरि मोनबाय ओइ सापागुरिलायनो सापागुरि नङा बावनानै सापागुरि नंना हाबफ्लाबावसैमोन आङो खम जारलालै बे आन्दायबावबाय आं दिनै बङाइगावखौ सम सम जाफ्लाबो गोरों जानांगौलै एसे मारुति सुजुकि दासो मोनदों सापागुरि माबानानै सिखारनानै नायदां जोंबो आं क्लियार जागोरसै आरोना रायलाय बारबोबायदांलै लकेसन नायनांसिगोन र' आंनो लकेसन हरखादोंमोन बे बावलायलांबाय Take the next right onto Stadium Road. दाख्लै जों हाबनाया बेजों नंथ्रामोनदांलै ओमफ्राय मैबा बेजों देखायदों ना In 300 meters, turn left to stay on Stadium Road. बेजों थांजायो खोमा लामा दं सहैजोबगोन दाख्लैनि हाबनाय लामायाथ' बेजों नंखायामोन मारै देखायखो नंबाय आङो आन्दायै मोनफैबाय गुगोल मेपानो दस्रा लामाजोंसो लाबोबाय जोंखौ फाग्लासो खम आन्दायबाय आंखौ दसेनो दासो स्कुलाव लाबो जानानै आन्दायदों औ फाग्ला आं दाख्लैनि लामाखौ आंहा गोसोआव दंखाथारो नंखायनो नङा आरो नङा जाबाय थाबाय आंहा हरजों लाबायब्रा आं दाख्लै फैनाया बिजों नंथ्रालै दखान दंलायथारो जाखाथारबाय मिथिबाय दाख्लै जों फैनाय लामाया बेजों नङामोन ना नंखायनो नोगोर आन्दायफैबाय आं आच्छा माबायदि गुगोल मेप हरा नोङो साला जोंखौ नोगोर आन्दायहोबावबाय लामाजोंबाबो बिजों नङालाय दाख्लै जों फैनायाथ' बेजों सिदासो फैदोंना ओमफ्राय नोरै इब्रासो लाबोबाय जोंखौ गुगोल मेपआ नोगोर आन्दायबावबाय आं ओमफ्राय सिखाव लामाजों माने खाथिसिन लाबोदों नैबे ओमफ्राय नैबेनोदां जाबाय थायो नुखाखागौखायसो जायगायाव ओमफ्राय नङालै नङा ओमफ्राय न'आवल' जायो होनबा लागाव मारै लामथेनानै लाजोबबाय सियारबो गैया आलदाबो बायनानै लायाखै साला हस्टेलफोर बायदिसो मोनफैबावबाय आं नोंनाव फुरा माबा दुरुङाव माबा लामजोबनाय सोरनिबा हाबालै मालाय राजा बाब्रै दासो बानायहांजोबदों मोनबाय
जारलासो जाबाय ब्रेक टाइमावसो माने ओंखाम जानाय टाइमावसो सफैबाय 2टानिफ्राय नङाबा मावा जायो 2टानिफ्रायसो बानायो नेनांसिगोन जाहैबाय दा उफाय गैला नायनायलाय बाइकआ फुरा गारसो जोबनानैसो दोननाय गारसो जोबनानै दोननाय नै 180 जोबना गासिबो 150 जोबसो 150 जोब गासिबो दासो बानायहांगासिनो दं श'रुमानो माने बांद्राय फुराना नङा जाहैदों गोदानसो बारा गोबाव जायाखै गारिखौ दोननांबायसो टाइम जायाखै उफाय गैया नेनांसिगोन ओंखाम जानो थांजोब्बाय 2टानिफ्रायसो बानायनाय जायो आं माबाखौसो माथो बे नोंसोरबा खम जारला नोंजों मफेदासो जागोन बर्थमान फालाफोर नायरा हरबाय नोंसोरखौ गाखोनायावबो जाहैजोबनो आरो बावला माथो मथा मथि आं एसे जौबावनांगौमोन ना ल'थारिफ्राव नांबावलायला आं बायनाथ' लाखाया बेनो आरो बेखौ नेनानै लादो या माबा आगोलनि फुरानाया आपग्रेड जानानै फैसिगोन ना माया आगोलनि फुरानायालै आपग्रेड जानानै फैसिगोन ना कफि मोनलोंबाय कफि बिमाया दारि सिनजायनि रायबाय थायो दारिखौ गोलाव लाबाथाय बेसेबां रायजानो जायो न'आव ओइ सानजाय बेनाथ' सिगाङाव दारि गैयामोन रज'लायबाय ना मुलि फुननायसो दाउ बानायानै टाइमाव 2टा बारनो जाबाय कफिखौनो डाबल लोंबाय आं दिनै कफि लोंफैबावबाय डाबल दिनै खननै जाबाय कफिया गोदैखौ मोजां मोनलै बियो जायगाखौ नायनानै दस्रा दासो लोगोफोर कफिल' लोंदां मोजां सिलायनांगौ माबानि मा मोनलाय फिरिनि सिलायनांगौ बेले बेनोथ' गोदोनिब्रा बेले फिरिनिया बेनोथ' जालाय नङा बेले बेनोब्रा फिरिनि औ खाथियावनो माबा दं नालाय बे सार्भिस सेन्टारनि खाथियावनो धाबा दं बिराद मोजां माने फैबाबो दस्रायाव थांनाङा जायगायावनोखा खाथियावनोखा नैबे बेनो जाहैबाय श'रुमा ओमफ्राय बेजोंनो नांजाबनाय गोसोबायदि ओमफ्राय टाइम पासाव सोरबा कफि लोंबाय सोरबा जौ लोंबाय हे मा होनदों खेबबासो होना बानायखांबाय नंलायलायनायाव गारिखौनो दाबो बानायनाय दासो बानायनो नागिरदों कफि मोनलोंबावसै नै खनथाम जासिगोन एबार कफि लोंबा बेखौनो लादो होनबा जोंनावसो मोनगोन ना मोना बेखौ मोनोना माइलेजआ खमलै बायो बेसेबां होयो माइलेजआ 25 to 30 होमबालाय हिमालयानजों एखेयानो जाहैबाय कफि मोनलोंनाया दिनै खनथाम जाबाय नै बियो फैबानो लोंगोन राजा ना मा होनो जों खनसेल' बर्थमान खननै जाबाय ब्रा नोंसोर खननै जाबायथ' नों खनब्रै जाबाय जों खननै आं मारै खनब्रै जाखै दहाय बेयाव नों खननै लोंखादों बेनासो मारै दंथाय दा मालाय हे मोजां गारियानो जिलाजोबनाय सुगासिनो बेथ' ओरैनो बाइकारल' बख'नानै दोननाय जाखो ना माखो बे ना एक्सिडेन्ट जानाय जाखो बैथ' फुरा थांजोबखानाय नैबे गाज्रि जाखादों खोमा मोनालांखासिगोन मथा मथि दिनै
गारसोजोबनाय नै बाइकआ बाइक गोदानखौनो फुरा गारसो फैजोबनाय बिदिजों मा जानांगौ दे नै बिथिं साबखौ गारसोजोबनाय बाइकजों फुरा बाइक गोदानखौनो गारसोजोबनाय बेबायदि गारसोजोबनानै मा जानांगौ बे गारिया गाज्रि जाजोबगोन बेना सिङाव हे नालाय ओरैबो কালারটা ঠিকই আছে বলছে নালে ঠিকই আছে যদি ঠিক আছে ওগুলো सिनेमा नायनो गोसो होगासिनो दं थारनै सासे जाबायानो मोनागुलायबाय पासतायानो जानोसै सिंनि रंखौ होबावनो नागिरदोंमोन ओमफ्राय नांला जाहैदों रङा दंखायो नालाय होनांला ओंखारलांनो मोनसिगोन ओंखामबो उखैबाय जाला थांनो मोनबाय औ बे जेसे लाबोनाय बे गारि सिङाव गोजांनाया गोजाङा होमबा लोगोफोर जों बेनिफ्राय शरुमनिफ्राय ओंखारलांसै जोंनि क'क्राझार बायदि नङाना माबा मोनसे नांगौबा अबेबा साइडआवथ' बिराद गोजान गोजान थांनांगौ फाइनान्स होबाबानो हाला हाबैमारो ना हाबैमारा हाब्लालै दासो हाब्लाना मालाबा नांगौ मोजां टाइम लाना फैफिनगोन बाजार कलकाता बाजार इन्डिया स्टाइलो प्लास नैबे मा नांगौ नैबे जाग्रा जालांसै नैबे जाग्रा मा मा दं नो मेरला दङ माथो मम' আছে मम'थ' प्लेटआव किमान 60 चिकेन वेज 50 वेज जादों चिकेन बांग्रि मावनायफोर बायदि मोनलायबावदों मावोना बांग्रि मावनायफोर बायदि मोनलायबावदों दसेनो এটা কিমান কিমান 60 টাকা 50 টাকা 100 টাকা প্লেট আৰু এইটো ব্ৰেডটো রেট তো বার্গার হবো আর পাবাটা বার্গারটো কিমান কিমান পাবাটি 50 টাকা বার্গার তো আপনার এগ আছে চিকেন আছে ভেজ আছে চিকেন मोनजाजोबखागोन ज' जाखागोन मानो लुबैनो एडभान्स माबायदि बोरै बरिया मोजां सामब्राम जानो लुबैबाय এটা কি বেশ ए चिकेनसो न' सार नोंनिसो सब मिली मोमो अस्तिल 3 प्लेट अस्तिल न चिकन दूसरा वेज मिलता पूरा नहीं मोमो हेतु दियो तो राखिले देखा दस टाका बाखिदों नुबाय दस टाका बा लोगोफोर जों ओंखारलांसै बेखौ लोगोखौ रुमाव दोननानै थांनोसै जिखिजाया फंबायखौ हरा थागोन दानो ओरैनो निरामिसा हरलायगोन फैबाबो जेबो जाहोहरा नेक्स्ट टाइम मा जाहोहरो नायसै मालाबा जाफैफिनसै ना बोरमा बेदर लाबोना औ दे जागोन दे नायगोन खोथा खाबाय मिथिबाय दाबो नायगोन बेसेबां खरसा बानायगोनखौल' खोन्थादो बेसेबां खरसा बानायगोन मा नेक्स्ट टाइम बेसेबां खरसा बानायगोन पूरा 150 150 नामखौनो 150 दोनसै ट्रा बाय बाय